क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारिनि दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादि देग्लायबो गाजा गोमजायै साइन्स स्ट्रिमनि आनजादाव 90% मोननानै उथ्रिसारनो हानाय सा 6 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलनि मासिगिरि सुदां कुमार ब्रह्म आरो लोगो गोरायुं रेजनेश बरबराया खौरांनि गेजेरजों फरायसालिनि बारै फोरमायना होयो। खुलुमबाय। बेखौथ' जोङो बोसोरफ्रामबो खालामो, देग्लायबो खालामदों। रिजाल्टआ फ्राय जोंना मोजाङानो जाबाय थाखायो। दा रिजाल्टनि सोमोन्दै बुंनायनि सिगां आङो जोंनि जे एडुकेसनिस्टफोर सोरफोर दङ, बिसोरखौ सिबिएसइनो मोनसे साजेसन हरनोसो खावलायनो सानदों। मानोना जोंनाव नै लेटेस्ट साननैसो सिगाङाव मोनसे नटिस ओंखारदों, थ्रि लेंगुवेज पलिसि। दा बावहाय लानायाव जोंहा जेबो अबजेकसन गैया, बे जोंनि थाखाय बिराद मोजां। खिन्थु बाय फर्सै नारसिननाय बायदि जानो सानदों। देग्लायनिफ्रायनो जुलाइनिफ्रायनो क्लास 10नि गथ'फोरखौ थ्रि लेंगुवेज पलिसिखौ फोरोंनांगौ होननानै माने सिबिएसइनिफ्राय मोनसे बिथोन हरनाय जादों। दा बेवहाय मानोना अलरेडि गथ'फ्रा फरायै फरायै टु लेंगुवेज पलिसियाव फैखाबाय, दा एब्राप्टलि जुदि देग्लायसो नोङो सोरबा गथ'आ बर' लानानै फरायदों, हिन्दीखौ ड्रप होदों, सोरबा हिन्दीखौ लादों, बर'खौ एसामिस बा बाङालि जिखुनु 29 आदार लेंगुवेजफोरखौ ड्रप खालामदों, दा एब्राप्टलि जुदि नोङो जुलाइनिफ्रायसो सोरबा गथ'खौ बियो हिन्दीखौनो रोङा, हिन्दी फोरोंथारनांगौब्ला बे गथ'फोरनि थाखाय प्रेसार गोलैगोन। आरो सोरबा हिन्दीखौ लादों, बर'खौनो रोंथ्राबा बर' फोरोंनांगौआव बे प्रेसार गोलैगोन। आरो सोरबा एसामिस लादों, हिन्दीखौ जबरदस्ति फरायफानांगौबा बेयावबो प्रेसार गोलैगोन। दा बेखायनो जाहाथे सिबिएसइखौ जोंनि साजेसन हरो, जाहाथे बेखौ इन्ट्रडिउसन खालामनायनि सिगां माने बोसोरसे बोसोरनै, जों 31आवसो खालामगोन होननानै जोङो खोनादोंमोन। होमबा बे जोङो बिनिफ्राय दानिफ्राय प्रिपेयार लानो हायोमोन। दा बेवहाय जोंहा माखासे गथ'फ्रा, जोंनि बे एलेखानि गथ'फ्रा एसे प्रेसार गोलैनो हागौ, 10 बर्ड एग्जामाव बारा मोजां रिजाल्ट खालामनो हायाबो जानो हागौ। बेखायनो आङो जोंनि हारिनि बा दस्रा हारिनि इडुकेसनिस्टफोरखौ जाहाथे सिबिएसइनो साजेसन हरो, बेखौ आं खावलायनो थागोरबाय। आरो जोङो बोसोरफ्रामबो मोजां जाबाय थागोन होननानै आसा खालामदों। आरो जोंनाव दा बे बोसोराव एसे स्टुडेन्टआ बे बोसोराव होनाया एसे खममोन, देग्लाय आरो साबसिन एडमिसन जादों। एबार जोंनाव एसे एडमिसना बारा जादों आरो आसा खालामो फैगोन बोसोराव बेनिफ्राय साबसिन जागोन होननानै। अलरेडि आरो आं दाखालिबो बुंखाबाय, एनआइटिआव जोंनिफ्राय 6 स्टुडेन्ट अलरेडि सेलेकसन जाबाय आरो जि एडभान्सआव सानै होगोन। दा बिसोर मा जायो नायनोसै, मोनगोन होननानै आसा थादों। आरो निटआवबो जोङो फरायसाफ्रा इनफरमेसन होनाय दंबा साब्रैसोआ मोनगौ, खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा, दाखालि निटनि पेपारा लिक जानायाव, लिक आउट जानायाव माखासे एग्जामा गोदानै जाफिनगोन जुन मासाव। आसा खालामो आरो जोङो बे जुन मासनि रिजाल्टआव मोजां रिजाल्ट खालामनानै साब्रै साबासो गथ'फ्रा निटआव मेडिकेलाव एडमिसन मोनगोन होननानै आं आसा दं। बेखायनो बयबो जोंनि बिटिसिनि बा आसाम हालामनि रायजो राजाखौ खावलायो, गाव गावनि गथ'खौ जाहाथे साफ्रोमबो मोजां स्कुल नागिरनानै आरो अरायबो फोरोंगिरिजों रिलेसन लाखिनानै गावनि गथ'नि खबरखौ लायो। होनब्ला सासेबो गथ'आ फेल जानायनि सम्भाबना थाया। मानोना फोरोंगिरि, फरायसा आरो गारजेन बे मोनथामजों लोगो जायोबा खुनु गथ'आ फेल जानायनि, आं फेल जागोनखौ आं नुहुराखै आरो नुफेराखै। जाय गारजेना जोंजों अरायबो क्लसाव थाबाय थायो, बे गथ'आ अरायबो माब्लाबाबो फेल जाफेराखै, आं नुफेराखै। आरो आङो खावलायो फरायसाखौ जाहाथे सानफ्रामबो स्कुलाव थिनहरनांगौ। जुदि नोङो स्कुलाव थिनहराबा गथ'नि फरायनाया माखासे थालाङो। बेखायनो आङो बयबो गारजेनफोरखौ खावलायो जाहाथे सानफ्रामबो स्कुलाव दैथायहरो, जाहाथे गावनि गथ'नि फिउचारखौ नायनानै। मानोना बाथ्रायावनो दंखादों, "Education is the backbone of the man." सोलोंथायानो मानसिनि सिनस्रि। बेखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गावनि गथ'खौ फोरोंनायाव हेफाजाब खालामलायनांगौ आरो समाजा मोजां जानांगौ। जोङो गावनि गथ'आ नाम्बार मोननानै गाव न' सिङाव थानानै जुदि खाथि खाला थानाय गथ'खौ जेबो एडभाइस होआ होनबा, बे गथ'आबो, मोजां गथ'आबो बे खाथि खालानि गथ'जों गाज्रि जानायनि सम्भाबना थायो। बेखायनो आं खावलायदों, मोनफ्रोमबो गामियाव, मोनफ्रोमबो एरियायाव जोङो साफ्रोमबो जिखिनि गोरों गोराफोर दङ, रोङै सोरबा लेबार मावनानै जाग्रा थायो, लेखा रोङैनि फिसालाफोर थायो, जों बेखौ बै गारजेनफोरखौ रायलायनायनि गेजेरजों गथ'खौ स्कुलाव थिनहरनो थिननांगौ। आजिखालि दानि जुगाव स्कुलाव फरायनायाव फैसानि आंखाल जाया। गभर्नमेन्ट स्कुलाव नोङो नार्सारिनिफ्रायनो क ख फरायनायनिफ्रायनो गभर्नमेन्टआ फैसा रांसो हरो। जानाय लोंनाय, माइरं, मिड डे मिल गासिबो सुबिदा, खिथाबफ्राबो फ्रि मोनो। जोंनि प्राइभेट स्कुलावल' हरनांगौ बे नङा, गभर्नमेन्ट स्कुलावबो मोजां दङ। बेखायनो आङो जे जे गभर्नमेन्ट स्कुलनि एमसि, मेनेजिं कमिटिफोर थायो, बेखौ खावलायो जाहाथे बिसोरो साफ्रोमबो मास्टारफोरखौ, फोरोंगिरिफोरखौ सानफ्रामबो जाहाथे स्कुलाव फैयो बेखौ खेल लानांगौ। आरो जोंनि माखासे जोंनि गेजेराव फरायसा आफादफोर दङ, बिसोरबो गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ थाल लानांगौ, स्कुला मोजां सोलिदोंना सोलियाखै। होनब्ला जोंनि गथ'आ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंनानैबो मोजां मोजां फिथाइ मोननो हागोन, रिजाल्ट मोननो हागोन। मानोना गभर्नमेन्ट स्कुलावसो बांसिन फोरोंगिरिफोर दङ आरो गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जोंनिफ्राय बिराद बारा रां बान्था मोनो। बेखायनो जोङो बे फोरोंगिरिफोरखौ नारसिननाया जोंनि समाजनि खामानि आरो नोंसिनि मिडियानिबो खामानि। नोंसोर मिडियाबो सम सम गामियाव थांनानै फोरोंगिरि फैगोन ना फैयाखै बेखौ निउस लानानै जुदि मिडियायाव होनो हायोब्ला, होमब्ला फोरोंगिरिफ्राबो एलार्ट जागोन। बेखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो सम सम थांनानै गामि लेभेलाव बबे स्कुला माबायदि सोलिदों, स्कुलनि टाइमाव टाइमलि थांनानै जाहाथे बिसोरनि गोरोन्थिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हायो। आरो दिन्थिनायनि उनाव जाहाथे आङो फोरोंगिरि समाजखौबो खावलायो, नोंसिनि नाजानायावनो, फोरोंगिरि नाजानायावनो जोंनि इयुन फिउचारा दङ, समाजनि फिउचारा दङ। आरो फोरोंगिरिया मोनसे साख्रि नङा, बियो मोनसे देशनि मोनसे गिदिर, बिराद गिदिर पस्टआव दङ। बिनिफ्राय देरसिन आंथ' नुनायाव, दिनैसिम आंनि नुनायाव फोरोंगिरिनिफ्राय देरसिन साख्रि आं जेरावबो नुफेराखै। मानो होनोबा बियो मोनसे एसे सोंथिया एसे आंनि थाखाय फिननाय होनो थाखाय एसे गोब्राब जायो। थेवबो आङो आंनि थौले गियानजों बुंनो सानदों, मानोना आंबो बर' मिडियामजों फरायनानै फैनाय। आङो बर' मिडियामा थार्ड बेच, जोंनो थार्ड बेचमोन मेट्रिक आनजादाव। जोंनि दिनाव एसामिसनिसो लिरनाय थायोमोन कुइसना, एसामिस आरो इंलिस, बर'नि गैयामोन। थेवबो जोङो खस्थ'नि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों एसे सोलोंथाइखौ लानो हादों। आंनि हिसाबावबा बियो माबा मोनसे गोब्राब नारसिननानै होनाय बायदि आं साना। मानोना साइन्स आरो इंलिस, बिगियान आरो मेथ्स बेखौ। इंलिसजों फरायोब्ला गथ'फ्रा जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामाव जेरै निट परिखा, JEE, advance आरो अनेक नाइसार दं, आइसार दं, बिराद गिदिर गिदिर साइन्टिस्टफोरनि माबा एग्जाम जायो। होनब्ला गथ'आ 9निफ्राय जुदि बियो टार्म'ल'जिफोरखौ जुदि इंलिसनि टार्म'ल'जिफोरखौ मिथिलांखायोब्ला बिनि थाखाय 10आव बा 12आव इजिलि हेल्प जायो। बिनि फरायनाया रासिनसो बेनिफिट जाहैगोन। आरो मानो होननानै बुङोबा आजिखालि जोंनि मानसिफ्रा सिन्था खालामगासिनो दं, बर'आथ' अलरेडि जोंनि CBSE स्कुलावबो कम्पालसारियानो फ्राय जोंनि एरियायाव क्लास 1निफ्रायनो दा कम्पालसारि जाबाय। गभर्नमेन्टआ नै दासो सिगाङाव बुंनाय बायदि अलरेडि बर'आथ' कम्पालसारियानो, बर'खौ MIL हिसाबै लाबाय, बेनोखा नेमानो। जाय MILआव इन्टारेस्ट, बर'आव इन्टारेस्ट, बर' MIL लानानै फरायबाय। जाय साइन्स बर' फरायनो गोसो, बे साइन्स लानानै फरायनो गोसो, बे मेथ्सआव बे इंलिस लायोबा बेनि थाखाय बेनिफिट जाहैगोन, गाज्रि जाया। आंनि हिसाबावबा माने बे साबसिन जोंनि गथ'फ्रा कम्पिटिसनाव एसे साबसिन फिथाइ मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। आरो बियो सैथोबो। मानो होननानै बुङोब्ला आजिखालि नोङो जिखि कम्पिटिटिभ एग्जामानो जाया, बियो फार्स्ट इंलिसनिसो कुइसन थाखायो। दा नोङो जेन'बा जोंनि आसाम एरियायाव बर' बा एसामिस थानो हागौ, खिन्थु नोङो दिल्ली, बम्बाइ माबाफोर नोङो जुदि आमेरिका बा आउट अफ इण्डियाआव जुदि इन्टारभिउ हैनो थाङोबा जोंनो इंलिसानो दरखार। आरो जोंनावथ' नोङो दा साख्रिया बेसेबां ओंखारो, जोंनि गथ'फ्रादि जोंनि BTC एरियायाव साख्रि मोनगोन बेखौनो रावबो बुंनो हाया। आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावनो साख्रि मोनगोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा नोङो गथ' गथायखौ नोङो जुदि मोजां फिउचाराव मोजां खालामनो सानोब्ला माने बे आंनि थाखायबा बार्डेन हिसाबै जानाय नङा। मानो होननानै बुङोबा गथ'फ्रा बयबो गथ'आ गोरोंखा, जोंसो भुल खालामो, समाजासो भुल बुजियो, समाजासो भुल डाइरेक्सन खालामो। गथ'फ्रा गासिबो जेखौ होयो बेखौनो एबजर्ब खालामनो हायो। बेनिखायनो बे मोननै साबजेक्टआव इंलिसजों फरायनायाव आंनि हिसाबाव माबा मोनसे खहा जागोन होननानै साना, बेनिफिटसो जागोन होननानै आं सानो। मानोना आङो दा फिलिं खालामो, आङो बर' मिडियाम फरायनानै मोनसे इंलिस मिडियाम स्कुल सालायगासिनो दं। हय नंगौ, आं इंलिसखौ रोंगौ, खिन्थु आङो जेब्ला लेक्सार होयो होनब्ला आङो जेबादि एक्सप्रेस खालामनांगौ आं बेखौ बारा रोखोमै एक्सप्रेस खालामनो हाया। दा जों आङो ट्राइ खालामै खालामै दा आङो सोलोंगासिनो दङ आरो आं खालामना दा बुंनो हायो, लेक्सारखौ मोजां रोखोमै होनो हायो। खिन्थु जोङो मिडियामा खुनु फेक्टर जानो मोना, फेक्टर जानो नाङा। नंगौ, बर'जों बर' मिडियामजों फरायोबाबो मानसि माबा जायो, गिदिर मानसि जायो, बेखौ आङो जाया होना, खिन्थु जोंहा बेनिफिटआ इंलिसाव एडभान्स जायोबा जोंहा बेनिफिटआ बारा जायो। এইবছৰ আমাৰ ওচৰত আছিলে টোটেল 70 আছিলে, 70ৰ ভিতৰত এজন মানে এক্সামেই নিদিলে, 69 আছিলে। আউট অফ 69 আমাৰ চায়েন্স ষ্ট্ৰীমত, আৰ্টছ ষ্ট্ৰীমততো বেছি আছিলে, চায়েন্স ষ্ট্ৰীমত মানে আমাৰ 69 আছিলে। আৰ্টছ ষ্ট্ৰীমত কম আছিলে, চৰি, আৰ্টছ ষ্ট্ৰীমত আমাৰ কম আছিলে, চায়েন্স ষ্ট্ৰীমত 69 আছিলে। And we are very proud that they are doing good. They like Abhishek, Adrija, they even able to crack the JEE also. JEE crack কৰিছে and some of them are getting 100 out of 100. Pinaka Kashyap in biology, she got 100 out of 100. This is a big achievement for us. All the students are doing very good, and moreover, out of these students, Asraful, then Urmi and Asmita actually our hostelers, and that is why our attachment is like more with them, and that is why we are more happy because we are the second parent of them. So that is why we are very happy. Our teachers' dedication, support, I mean the students also hard work finally paid off. Thank you. ভাল লাগিছে আপোনালোকো অহাৰ কাৰণে। 97, 96। যোৱা বছৰতকৈ এইবছৰ আমাৰ ৰিজাল্টটো ভাল হৈছে। আমাৰ প্ৰতি বছৰে ৰিজাল্টটো ভাল হৈয়ে গৈ আছে ক'ব গ'লে। যোৱা বছৰো বেয়া নাছিলে ৰিজাল্ট, কিন্তু এই বছৰৰ ৰিজাল্টটো এইকাৰণে ভাল বুলি ভাবিছোঁ, এইবাৰ আমাৰ কেইবাজনো ষ্টুডেণ্টে মানে JEE crack কৰিছে, সেইটো কাৰণে আমি বেছি সুখী। যোৱাবাৰ ৰিজাল্টটো ভাল আছিলে, কিন্তু যোৱাবাৰ ৰিজাল্টতকৈ এইবছৰ ৰিজাল্টটো ভাল, যোৱাবাৰতকৈ ভাল এইবছৰ। এইবছৰ আমি অলপ বেছি সুখী, কাৰণ জেইও মানে ভালকৈ ক্ৰেক কৰিছে, ছজনে পাইছে, সেইটো কাৰণে ভাল লাগিছে। আৰু মষ্ট প্ৰবেবলি দুজনে এডভান্সো ক্ৰেক কৰিব, এনেকুৱা লাগি আছে।